नायगिरि साफ्रोमसिमबो नैबे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे बिसमुरि आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय नैबे इस्मालिगाव गामियाव लोगोसे आंजों दंफायो बर'नि दोरोङारि दामजु सासे दामगिरि बिथांनि मुङानो जाहैदों हायेन बसुमतारी। खुलुमबाय। बिथांजों आङो नैबे समाव बिथाङा बर' हारिनि माखासे दोरोङारि दामजुखौ मा दामनानै नैबे फरजासिम सफैनो हादों, लोगोसे बिथाङा दिनैसिमाव बबे जायगायाव आसामनि खना खनला बा आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगाफोरावल' दामाखै, बिथाङा माखासे ओनसोलफोराव थानाय जे गामिफोराव माखासे बेफोरबायदिनो दामजुखौ दामनानै बा फोरोंथाइ होबोगासिनो दं। नैबे समाव आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। खुलुमबाय। नोंथांनि आबुं सिनायथिखौ। आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आउटपस्ट बिसमुरि आउटपस्टआव थानाय इस्मालिगाव गामिनि। आंनि मुंखौ हायेन बसुमतारी होनो। आं गोदो गोदायनिफ्रायनो आं जेब्ला क्लास 6आव फरायदोंमोन, आं बे समनिफ्रायनो हारिमुआव ओंखारबोदों। बै समाव आं बांद्राय ओंखाराखैब्लाबो, क्लास 6आव फरायफुनाय समाव बांद्राय ओंखाराखैमोनब्लाबो 2008निफ्राय आं बांसिन फिल्डआव ओंखारनाय जादों आरो बाहेरायाव गिदिंनाय जादों। दा गुबुन गुबुन जायगायाव आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन स्टेटफ्रावबो आं बेरायबाय, गोबां जायगायाव बेरायबाय, दामबाय, बिदिनो दस्रा जायगानि एक्सपिरियेन्सफोरखौ आं मोनबाय। दा जोंनि हारिमु होनोबा मोनसे हारिनि सिनायथि। आं बे जोंनि हारिनि हारिमुखौ बा जोंनि हारिनि थांनानै थानांगौनि मोन्थायनि थाखाय, जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो थाखाय आं बे दिनैसिम हारिमुआव नांथाबनानै दंगासिनो दं आरो नांथाबलांबाय थागोन उनावबो। दा फार्स्टआवनो आं बुंनानै लागोन, आं गिबियाव दामग्रोदोंमोन, सिफुं दामग्रोदोंमोन आं। बिनिफ्राय आं सिगां सिफुंखौनो सोलोंग्रोदों। बेहाय आं सिफुंखौल' सोलोंनानै मा जानो, आं गासिबो बर'नि दोरोङारि दामजुखौनो सोलोंलांजोबगोन होननानै आं सेरजा, खाम, सिफुं, बिदिनो जोंनि हारियाव जेसेबां दामजुफोर दं बेखौ आं सोलोंजोबनाय जाबाय आरो आं दा गासैबो बे जोंनि दोरोङारि बर'नि दोरोङारि दामजुफोरखौ आं गासैबो दामजोबनो हानाय जायो आरो। जों मिथिगौ बिथाङा गोबां बर'नि दोरोङारि दामजुफोरखौ दामनो रोंगौ। नैबे दामनो रोंनाय खेथ्रआव नोंथाङा सिगां समाव सोरनिफ्राय बे खाबुखौ सोलोंनानै लाया? गिबि आं बुंनांगोन, आंनि बिफाया सासे खेराइनि उस्तादमोन आरो। जेब्ला आं उन्दै समाव जोंनि बिफामोनहा जोंनि न'आवनो आरो जेब्ला बबेबा खेराइ गाहैनो थाखाय एसे प्रेक्टिस खालामो, बे समाव आं खोनासङोमोन आरो। बे खोनासंनानै ओमफ्राय आं सानोमोन, आदसा बेखौ दामोबा माबायदि जागोन, आं बेबायदि सानोमोन आरो। दाना बे समावनो आं बाहायनो जोंनावनो जोंनि फादारनावनो सिफुं दंखाजोबो, खाम थाम दंखाजोबोमोन आरो। बाहाय आं दामोमोन आरो, एसे दामोमोन। दाना दामै एसे रोंबोबायबो। दाना रोङै रोंबोनानै आं क'क्राझार दैमु संगित एकाडेमि, क'क्राझार दैमु संगित एकाडेमियाव आं गिबियै थांग्रोदोंमोन आरो। बाहाय एडमिसन लानोसो थांदोंमोन आङो, थारमाने बे खाम सिफुंखौनो सोलोंनो। नाथाय बाहाय आं एडमिसनबो लानाय जायाखै आरो। थारमाने आंनि दामनायखौ नुनानै बाहाय आंखौ मा खालामदों, माने बिनिफ्राय प्रग्राम गाग्रा हिसाबैसो आंखौ थारमाने लिंहरो दाना। थारमाने सिफुं दामनायखौ नुबाय नालाय, दामनायखौ मोजां नुबाय। दा बाहाय आंखौ एडमिसन होआलासिनो नों फैबाय था, प्रग्राम जायोबा नोंखौ लिंहरबाय थागोन। दा बेबायदि जाबाय आरो। दा बेबायदि फैबाय। दाना बाहाय आं बांद्राय गोबाव थायासै। बेनि उनाव 2009-10आव आरो आं रामफलबिल बड'लेण्ड कालचार सेन्टाराव थांबाय आरो गिबि। थांनानै आं होमबा बाहाय रेगुलार नङामोन आरो, थांबाय थायामोन। ओमफ्राय होमबाबो एसे एनै मिथिगौमोन। 2012आव आं थांबाय आरो बाहाय। ओमफ्राय बेनि उनाव 2013-14आव बिथां बारलांफा सारा, बड'लेण्ड कालचार सेन्टारनि दा बियो प्रेसिडेन्ट, बिथाङा आंखौ लेंहरबाय। लेंहरनानै बाहाय आंनि दामनायखौ नुनानै, माखासे टेकनिकफोरखौ नुनानै बियो गाव लेंहरनानै गावनि टेकनिकजों बियो फोरोंनाय जाबाय आरो। दा बेनिफ्रायनो आं बिथां बारलांफा सारखौ
आंनि गुरु होननानै आं गनायनानै लायो आरो। बिथाङा फोरमायबाय जे गावनि नाजानायजोंनो गाव गुबुन गुबुन जायगाफोराव दामहैनो थांदोंमोन, लोगोसे बैफोरबायदियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै होनायाव बिथाङा नैबे खाबुखौ मोनदों होननानै, लोगोसे बेनि अनगायैबो दासिमाव बेफोरबायदिनो जोंनियाव गोबां बेफोरबायदिनो जे सोलोंनो थाखाय बा खाबु लाहैनो अबावबा स्कुल बा फरायसालियाव बेफोरबायदि क्लास खालामहैनाय जायो। नोंथाङाबो बेफोरबायदिनो नैबे मिउजिक एन्ड फाइनान्स फरायसालिफ्राव बेफोरबायदि क्लास लागासिनो दं नामा? औ, आं क्लासखौ लागासिनो दं दा आं 2021आव आं फार्स्ट एडमिसन खालामदों माबायाव आर्ट कलेजाव। बेनिफ्राय आं दा 5th सेम मोननानै दं आरो 5th सेम मोनबाय। ओमफ्राय आं सानदों जेब्ला आं बे कलेजनिफ्राय पास आउट जागोन अब्ला आं माबा मोनसे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे मोनसे स्कुल लेभेलाव फोरोंथाइ होनो हायो आरो बे स्कुल लेभेलखौ जेन'बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टफ्रा माबा मोनसे सुबिदा खालामना होयो आरो स्कुल, जाहाथे जों स्कुल फसंलायनानै जोंनि हारिमुनि सायाव बिदिनो फोरोंलायनाय सोलोंलायनाय, इयुन जोलै गालांनाय आरो जोंनि हारिखौ गोजौ फारसे थिखांलांबाय थानो हानाय, बुहुमाव मिथिसार होनो हानाय, बेबायदिनो जोंनि हारिनि हारिमुवाबो गोजोर जानानै थायो, आं बेखौ सानो आरो। नोंथांनि मेजर क्लासआ मा? आं बाहाय आर्ट कलेजाव आं सिफुं मेजर लानाय जादों आरो जेनेरिक हिसाबै भायलिनखौ लानाय जादों आरो। जिहेतु नोंथाङा मेजर क्लास हिसाबै सिफुं मेजरखौ लादों, नाथाय सिफुंनि अनगायैबो गुबुन गुबुन सेरजा, जथा, खाम बेफोरबायदिखौबो दामनो रोंगौ। बेफोरखौ माबोरै सोलोंनानै लानो हादों नोंथाङा? बेफोरखौ आं जेन'बा आं जेब्ला कालसाराव ओंखारजेनदों, जेब्ला आं सिफुं दामजेनदों, सिफुंखौ रोंखांनायनि उनाव आं सानदों आरो मोनसे हारिनि दोरोङारि दामजुफोरखौ सोलोंनानै लाजोबोब्ला माने आंनि थाखाय मोनसे मोजां खामानि जागोन बा इयुनावबो आं फोरोंलांनो हागोन। आं बेखौ साननानै थारमाने बे खाम आरो सेरजा बेफोरखौबो आं सिफुंखौ दामनो हादोंब्ला बेखौ मानो दामनो हाया बेबायदि साननानै आंनो एक्सट्रा नाजानानै सेरजा आरो खाम बेफोरखौ आं दामफानाय जादों आरो। दा दामफानानै आं बेखौ दामनोबो हाबाय आरो दा आं पारफेक्ट होननानै साननानैबो लानो हायो आरो। बिथाङा फोरमायदों जे गावनो गोख्रों नाजानायजोंनि बेफोर सिफुं, खाम माखासे दामजु दामनायफोरखौ गावनो सोलोंनानै लानो हादों होनदों। जों बिथांनिफ्राय दसे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनोबो जों दिन्थिगोन बिथाङा मा मा रोंगौ दामनानै जों बिथांनिफ्राय नायगोन। आरो नैबे समाव आं नोंथांनिफ्राय सोंनो लुबैबावगोन, नोंथाङा जे उन्दै समनिफ्रायनो बेफोरबायदि जे कालसार लाइनाव बा हारिमु लाइनाव बिराद गोसो दं, बैफोरबायदि सोलोंनायाव नोंथांनि पेरेन्टसफ्रा माबायदि हेफाजाब होबा नोंथां? आं गिबियाव बेखौ बुंनांगोन, आं दहायबो एसे बुंखादोंमोन जे आंनि बिफाया सासे खेराइनि खाम, सिफुं बिनि अस्थादमोन आरो। बेहाय जेब्ला बिसोरो खाम, सिफुं, सेरजा जोंनि न'आव दामफैयोमोन, बिदिनो सोलोंलायोमोन। बेहाय आं दामोब्ला बिसोर बुङोमोन आरो नों दामनो हागोन, नों सोलोंलांबाय थाबा हालांगोन आरामसे। आरो बिदिनो जोंनि बिमा बिफायाबो बुङोमोन सोलोंलांबाय था, नाजालांबाय था, उनाव मोनसे नङा मोनसे माबाफोर सुबिदा जाहैगोन, बेबायदि साननानै आंखौ न'निफ्रायबो एसे हेफाजाब होनाय जादों आरो। नोंथाङा बेफोरबायदि जे बर' हारिनि माखासे दामजुफोरखौ गुबुन गुबुन जायगाफोराव बा गुबुन गुबुन स्टेटाव बेफोरबायदि दामनानै जोंनि बर' हारिनिखौ सिनायथि होहैबाय। नों गोसोआव थानाय बबे बबे हादराव बा बबे बबे रायजो बा बबे बबे जायगायाव दामहैनो मोन्दों बेखौ एसे खिन्थाना होलाय। आं गिबियावनो 2013आव मध्य प्रदेश इन्टारनेसनेल इन्दिरा गान्धी ट्राइबेल कलेज, बेहाय आं फार्स्टआव थांग्रोदों आरो बेहाय दामहैग्रोनाय जादों। बा आं 2013 बेनिफ्राय जायखिजाया गोसोआव गैजोबला फारिखौ। मध्य प्रदेशआव फार्स्ट थांदों, बेनिफ्राय तेलेंगाना, उत्तराखन्ड, राजस्थान, गुजरात, हारियाना, दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ, बिदिनो गोबां जायगायाव थांबाय आरो जोंनि इण्डियाननि
बायहेरायाव बांग्लादेशआव थांबाय, भुटानाव थांबाय आरो नेपालाव थांनाय जाबाय आरो दा बेफोरबायदि खाबुखौ मोनदों जे नोंथाङा जे गोजान गोजानाव बर' हारिनि जे दामनायखौ दिन्थिहैनो मोनदों। बेफोरबायदि दामनायखौ बा बैफोर गोजान गोजानाव सौहैनाया सोरनि लिडिंआव सौहैदों होननानै सानो नोंथाङा? बेखौ आं बुंनांगोन जोंहा मानगोनां बिथां बारलांफा सार नार्जारिनि दैदेननायावनो, बिथांनि आन्डारावनो आं बेफोरबायदि गोजान गोजान जायगायाव बा जोंनि बर' हारिमुखौ देखायहैनो हादों आरो बिथां बारलांफानि नाजानायावनो बेफोरबायदि नैबेबायदि जोंनि हारिमुखौ गुबुन जायगायाव जों दिन्थिहैनो हादों होननानै आं साननानै लायो आरो। जों मोनसे समाव नुनो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे माखासे हाबाफारियाव नोंथाङा बेफोरबायदिनो जाज महरै थाबोदों बा अबेबा जायगाफोराव बेफोरबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबाफारियाव बेफोरबायदि खाम, सिफुं, सेरजा, जथा दामनायखौबो जों नुनो मोनदों। बे बिथिङाव नोंथाङा माबायदि गावखौनो गोजोननाय दं? आं बेखौनो गोजोननाय मोनो जोबोदनो। आं सासे मानसिखौ साबायखर होनांगोन, बिथाङाबो जोंनिनो कालसारनिनो मानसि, बिथां दिलीप कुमार ब्रह्म, दिलीप कुमार नार्जारि, बिथाङा क'क्राझारनि। बिथाङा आंखौ लिंहरो, गावजोंनो प्रग्राम एखमबा प्रग्राम जायोबा गाव लिंहरो आरो आंबो दामहैयो। बिथांनि बिथोन बायदियैनो आङो कार्बि आंलंआव जानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव कनफारेन्सआव जाज महरै आंखौ बिथोन होनायलाय आं बाहाय जाज हिसाबै थाहैनो हादों आरो आं बाहाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जेन'बा जोंनि हारिनि मोसानाय, खननाय, दामनाय देनाय बेफोरखौ सोर माबायदि खनदों माबायदि खनाखै बेखौ सायख'नो थाखाय आंखौ बाहाय जाज हिसाबै लिंहरदों। दा बाहाय जोबोद मोजां मोनदों आरो। नोंथाङा जे नैबे गावनि रोंगौथिजों सोलोंबाय बा माखासे क्लास लानानै बेफोरबायदि रोंगौथिखौ बुथुमना लानो हाबाय, दा नोंथाङा पारफेक्ट जाज महरैबो नोंथाङा बेफोरबायदि हाबाखौ मावनो हासिगोन होननानै सानो नामा? औ, निस्सय हागोन आरो हागोन। नोंथांनि थांखिया मा? आं दा सानदों, आं दा हारिमुजोंनो थाबायबोबाय हिसाबै आं दा हारिमुआवनो थाबायलांबाय थागोन। दा आं दायोहाय बिथां बारलांफा सार रामफल बिल बड'लेण्ड कालचार सेन्टार बेहाय बारलांफा नार्जारि सार बिथांनि दैदेननायाव जोङो बे BCCR बड'लेण्ड कालचार सेन्टार बेवहाय मोनसे प्लेनिं लादों। थारमाने जोंनि इयुनखौ नायनानै बेहाय मोनसे स्कुल खालामनो थाखाय आरो बेहाय एडमिसन लालायलायनानै एसे एनै एडमिसन लालायलायनानै बेहाय सप्ताहे बा सप्तायाव खननै बेबायदि फोरोंनाय, बेबायदि जों प्लेनिं लागासिनो दं आरो बेयो जानो थांगासिनो दं, बारा गैला जागोन। आरो बाहाय मोजाङै मोजां साक्सेस जायोब्ला जों बिदिनो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो जों बेबायदि स्कुलखौ खुलिगोन। बावल' नङा, जों ओरै बिसमुरि, पाटगाव, कारिगाव बिदिनो गुबुन गुबुन दाब दाब जायगाफ्राव जों बेबायदि फोरोंलायनाय सोलोंलायनायनि बेब'स्थाखौ जों खालामनो नाजागोन। आरो आं बेखौ सानो जोंनि बेबायदि प्लेनिंखौ जाहाथे जोंनि BTR गभर्नमेन्टनिफ्राय जोंखौ मदद हरो बा जोंनि बेबायदि थांखि लानायखौ जाफुंसार खालामो, आं बेखौ सानो आरो। जोंबो लुबैयो जे आफा अबंलावरिया बिथांमोननि बेफोरबायदि थांखि लानायाव मोगथां महराव होथों आरो लोगोसे बेफोरबायदिनो जे इयुन फैबाय थानाय जे जेनेरेसनखौ बिथांमोनहानो बर' हारिनि माखासे दामजु दामनानै जे फोरोंलांबाय थानो हाथों, आं बेखौ लुबैयो। आरो नैबे समाव आं बिथांनिफ्राय माखासे जे दामजु, बै दामजुखौ दामनानै दिन्थिनो थाखाय खावलायगोन। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बिथांनि जे बर' हारिनि दामजु जे बेखौ दामनानै जों दिन्थिनो बिथांखौ खावलायगोन। नैबे समाव सिगांग्रो नैबे बिथांनि जे सेरजा, बे सेरजाखौ नोंथाङा जे दामनानै जे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो दिन्थिनो हायो, बेखौ जों खावलायबाय। खुलुमबाय। आं दा गिबियावनि सेरजा दामनो लादों, दुखुनि देंखो एसे।
गोजोननाय थाबाय बिथाङा जोंनि जे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बिराद मोजां सेरजानि देंखोजों बिथाङा दामनानै दिन्थिबाय आरो नैबे समाव जों बिथांनिफ्राय माखासे मा रोंगौथि दङ बेखौ जोङो दामनानै होबावनो थाखाय खावलायदों। जोंनि बर'नि नीलेश्वर देंखो बेखौ आं एसे दामनो नागिरदों। दानिया आं दामनो लादों बर' हारिनिनो मोनसे मिथिसार जानाय मुंदांखा बागुरुम्बा बेखौ आं दामनो सानदों आरो। बिथाङा बिराद मोजां जोंनि बर' हारिजों मोनसे रिलेटेड गोनां मोनसे दामजुफोर दामनानै होबाय आरो लोगोसे जों नैबे समाव बिथांनिफ्राय ससेबाबो हिन्दीनि माबाफोर मिउजिक दामनो रोङो नामा बेखौ दामना होनो थाखाय खावलायबाय। दामनोथ' रोङो। मोनसे हिन्दीनि रमान्टिक मेथाइ आरो आं बेखौ दामनो आखायाव लादों। तुम पासे आई होननायखौ दसे दामसै। साबायखर थाबाय बिथांनिसिम जे बिराद मोजां जोंनो नैबे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनोबो दामनानै दिन्थिबाय। निस्सय साउन्डनि थाखाय नोंथांमोनहा एसेबाबो मोजां खोनायाखै जानो हागौ खिन्थु रिलाव खाथियाव थानानै नोंथांमोना खोनासंफैबा निस्सय बिराद मोजां खोनानो मोनगोन। नैबे समाव जोङो बिथांनिफ्राय जे सिफुं दामनानै मा मेथाइखौ दामनो रोंगौ जों सिफुं सुनानै जे बिथांखौ जे नैबे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो
फोरमायनानै होनो बा सुनानै होनो थाखाय खावलायबाय। बिथाङा दा सिफुं सुनानै दिन्थिसिगोन जोंनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो नैबे समाव मा रोंगौ जे बर'नि मोनसे रिलेटेड बागुरुम्बा बेखौनो जों सुनानै होग्रोनो थाखाय खावलायबाय बिथांखौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो। खुलुमबाय। आं दा सिफुं बर'नि दोरोङारि सिफुं गुदुंबा सिफुं बेखौ आं दा दामनो आखायाव लादों। बागुरुम्बा जोंनि बर'नि मेन मोसानाय बागुरुम्बा बेखौ आं दामनो लादों आरो। बे जोंनि बर'निनो दावस्रि देलाय मोसानाय बेखौ आं दा दामनो सानदों ससेबाबो। माने जोंनि सिफुं गुदुंबा सिफुंजोंनो मोनसे जेनेबा आंनि माबाजों साननायजों ओंखारनाय मोनसे माने आं दामनो मोजां मोनबाय थाग्रा आरो बे सिफुं गुदुंबा सिफुंजोंनो बेखौ आं एसेबाबो दामनानै देखायनो नागिरदों। जेनेबा आंनो बानायदों आरो बे मिउजिकखौ बेखौ आं दामगोन आरो।
साबायखर थाबाय जे बिथाङा बिथांनि जे दा क्लास बे क्लासआ मेजर हिसाबै जे सिफुङानो बिथांनि मेजरखा बिथाङा जों मिथिखागौ जे बिथाङा सिफुङानो मेजर हिसाबै सिफुं सुनायानो मेजर हिसाबै जे बिथाङा गोबां रोंगौ होननानै जों सानबाय आरो बिथाङा रोंखागौबो आरो नैबे समाव जोंनो सेरजानि जे देंखो बेखौबो बिथाङा होखांबाय आरो बे सिफुंखौबो बिथाङा नैबे समाव जोंनो दामनानै दिन्थिबाय आरो नैबे समाव जों बिथांनिफ्राय जे खाम बे खामखौहायबो जों माबायदि बिथाङा रोंगौथि दं माबायदि गावनि गोख्रों नाजानायजों बेफोरबायदि दामनो रोंदों नैबे खामखौबो बिथाङा जोंनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमसिमबो दामनानै होनो थाखाय जों खावलायदों। जोंनि खेराइजों सोमोन्दो थानाय जोंनि बर' हारिनि खेराइजों सोमोन्दो थानाय खामाव बारखोनाय बेनि खामखौ दामनो नागिरदों आरो ओमफ्राय बिथाङा जोंनो नैबेहाय दा खाम दामनानै जे जोंनो दिन्थिबाय आरो जोङो बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ जों नैबे समाव जे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनोसिमबो फारि फारि मिथिहोलांगोन निस्सय बिराद मोजां बिथाङा दामदों सेरजा सिफुं खाम आरो बेफोरबायदि अनगायै बिथाङा गोबां माखासे दामजु बैफोरखौबो दामनो रोंगौ आरो नैबे समाव जे गासिबो बुस्थुआ जोंजों लोगोसे गैफाया हिसाबै जे बिथांनिफ्राय जों माखासेखौ जों खोनासंनो हानाय नंला आरो दामना होनो हानाय जे नोंथांमोननो नायगिरि साफ्रोमनोसिमबो जे नैबेखौ दामना होथ'नो हानाय नंला आरो नोंथांमोनहा निसय साननानै ला जे बिथाङा मोनफ्रोमबो आगजुखौनो दामनो रोंगौ। नैबे समाव जों बिथांनिफ्राय माखासे फारि फारि बाथ्राखौ जों मिथिलांबावगोन। आं नैबे समाव जों नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैबावगोन जे नोंथाङा जे जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बिराद मोजां मोनसे सुर मिलौहाब बेफोरबायदि देंखोजों बुंफबनाय मोनसे दामनानै होबाय आरो नैबे समाव जों बेफोरबायदि रोंगौथिखौ नोंथाङा माब्रै सोलोंनानै लानो हाया बे सुरफोरखौ माब्रै बेफोरबायदि सानना लादों नों सिफुं खाम जे सेरजा बेफोरबायदि सेरजानि देंखो बा सिफुंनि देंखो खामनि देंखो बेफोरबायदि रोंगौथिखौ बोरै बुथुमना लानो हाया नोंथाङा? बेखौ आं गिबियावनो बुंनांगोन जेन'बा मोनसे मिउजिक बा मोनसे मेथाइखौ सोलोंनो थाखाय मानसिफ्रा बयबो एक्साइटेड जायो नाथाय माखासे हेबिट गैयिनि थाखाय बेखौ हाया आरो थारमाने माखासे मानसिफ्रा रोंगौबाबो दामनो देनो रोंगौबाबो माखासे बेनि सुइट बेयो माब्रै गोदै जायो बे सिफुंखौ माब्रै सुबा बा सेरजाखौ मारै हुबा बा मारै आखाइ सौवोब्ला बोरैहाय बेनि मिलौदोआ गोदैया फैयो बेखौ माखासे मानसिया दामबाबो दामनो रोंगौब्लाबो बेखौ दिहुननो हाया आरो दा बाहाय दा आंनि बुंनांगौआ बेनो आंनि जा रोंगौथि बा आंनि जा टेकनिक आं बेजों आंनि सिफुंनि देंखोखौ मिलौदो खालामो आरो आंनि खामनि बुनायफोरखौ दामनायफोरखौ आं गोदै खालामो आरो बे आं गोदै खालामनाया आंनावसो दं आरो जेन'बा सोरबा मानसिया बेखौ मारै सुयोबा गोदै जायो बेखौ रावबो फोरोंगिरियाबो फोरोंनो हानाय नङा आरो थारमाने बियो गावनि गोसोजों गावनि आखाइजों गावनि मेलेमजों मोजाङै गोरोबहोनानै बेखौ दामोबासो बे सुरा गोदै जागोन नङाबाथ' ओरैनो दामनो रोंगौ होननानै बुला लांबाय थायोबा बे दांदां दांदां बुलाबाय थायोबा बे गोदैबो जानाय नङा आरो दा आं बिनि थाखायनो आं बेफोरखौ सोलोंनायनि जाहोना बेनो थारमाने बेखौ दामनानै माब्रै गोदै ओंखारहोनो हायो माब्रैबा पाब्लिकफोरनि बा रायजोफोरनि गोसोफोरखौ माब्रैबा बोनो हायो माब्रैबा बेयो गोदै जायो बे मिउजिकआ माबोरैबा गोदै जालाङो आं बेखौ नायनानै आंनि माखासे टेकनिकखौ बाहायनानै
आं सिफुं खाम सेरजा बिदिनो गुबुन गुबुन आगजुफोरखौ दामनाय जायो आरो बेखायनो आं बे बुस्थुखौ मिउजिकनि बिदै थाखानाय हिसाबै आं बे मिउजिकखौ सोलोंबोनाय जाबाय थादों आरो दिनै दा नैबे माबासिम प्लेटफर्मसिम सफैनाय जादों आरो निस्सय बिथाङा फोरमायना होबाय जे गाव माबायदि नाजानायजों बैफोरबायदि रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे गोदै देंखो होनो हायो बा मोनसे दामना होनो हायो बिथाङा गावफोर फोरमायना होबाय आरो नैबे समाव आं मिथिनो लुबैबावगोन नोंथाङा बावैसो सिगां जे सेरजा दामनानै होबाय जोंनो गोबां रोखोमनि नोंथाङा दामनोबो रोंगौ बिराद मोजांबो जों खोनानो मोन्दों जे बिथाङा मोनसे बर' हारिजों मोनसे रिलेटेड गोनां मोनसे बिराद दुखुनि देंखोबो होखांबाय आरो जों बुंनांगोन जे मोनसे नीलेश्वरनि देंखो बेखौबो नोंथाङा दामनानै होबाय बैफोरबायदि दामनायाव बेफोरबायदिखौ बोरैहाय गोथाव खालामनो हायो दामनानै बा गोसारहोनो हायो रायजो राजाफोरखौ बोरैहाय जे सोमोनांहोनो हायो बेफोरबायदि दामजु दामनायजों बैफोरबायदि दामनाय बा मोनसे सुर बोनायाव बा मोनसे मेथाइनि मोनसे सुरखौ बोनायाव बेसेबांखिनि सम लाया नोंथाङा बेखौ जेन'बा आं नैबे दा इन्सट्रुमेन्ट जा आगजु दामग्रा आगजु बेफोरखौ दामबानो अलरेडि आखायाव फैखायो आरो बेयो थारमाने गोसोजों आखाइजों अलरेडि फैखागोन आरो बेयो थारमाने रोङोबा जेन'बा माखासे मानसिफ्राबो एसेबाबो हमनो हागोन रोङोबा माखासे गोसोआव फैनाय बुस्थुआ आखायावबो थांफागोन आरो अट'मेटिक नाथाय बेखौ गोदै खालामनाया बे नोंनि सायाव थागोन आरो थारमाने गुबुनफोरनि गोसोखौ गोजोन होनो हानांगौआ बे नोंनि गोदैनि सायाव जागोन आरो खिन्थु जाय दामनो रोंग्राखा मानसि बिसोरनाव अलरेडि बे जेनेबा बबेबा मोनसे मिउजिक बेयो फैखागोन आरो बे फैखागोन खिन्थु बेखौ गोदै खालामनायासो बे गावनि खामानि आरो दा बे जों मिथिनानै लाबावगोन जे नोंथाङा बे सेरजा फुनायाव सोलोंनायाव बेसेबांखिनि सम लाया नोंथाङा आं गिबियाव सिफुं सोलोंग्रोदों जिहेतु बे सेरजा फुनायखौ रावबो बुस्थुआनो सोलोंनो होनबाबो बांसिनानो हाया जिहेतु बिराद टेकनिक दं बाहाय सोलोंनानै लानो थाखाय बेखौ बेसेबांखिनि सम लाया आं बेखौ गिबियाव बुंग्रोनांगोन आं सिफुं जेब्ला सोलोंदोंमोन सिफुंखौ रोंखांनायनि उनाव आं ओरैबायदि गोसो जादों सेरजाखौ दामनो आंनाव बे समाव सेरजाबो गैयामोन आरो जोंनि गामियाव मोनसे भायलिन दंमोन आरो भायलिन दंमोन जोंनि गामियाव गंसे बे भायलिनखौनो आं सेरजा बायदि न'आव लाबोनानै दामफैबाय थायोमोन बेहायनो आं बिराद गोसोखामोन आं बिरादनो सोलोंनो बे गोसो समावनो आं बै भायलिनखौ लानानै सेरजाखौ आं सानथामनि गेजेरावनो आं सेरजाखौ रोंनाय जादों आरो पारफेक्ट नङाबाबो बेनि फुनाय स्टाइल आरो आखाइ थुनाय स्टाइल आं बेखौ सानथामनि गेजेरावनो रोंनाय जादों आरो माने आंनि गोसोआव बिराद एक्साइटेड खामोन आरो सोलोंनो थाखाय सेरजाखौ दा बे समावनो आं बै भायलिन सेरजा असेजोंबो आं सोलोंनो मोननाय जायाखै आरो आं भायलिन दंमोन बे भायलिनखौ लाबोनानै आं न'आव दामदों आरो बाहाय जोंनि न'नि माखासे मानसिफ्रा बुंदों आरो खाथि खालानि माखासे मानसिफ्राबो एसे उसुबिदा मोनदों जानो हागौ जेन'बा आं लाबोयोमोन जाया दामफैबाय थायोमोन बेबायदि आरो दा आं बांद्राय गोबावबो दामफैयाखै आरो बिदिनो आं लाबोनानै ओरैनो दोनफैग्रोदोंमोन सिगाङाव ओमफ्राय सानसेखालि आं मबाइलाव नुदों आरो सेरजा फुनाय नुबाय सेरजा होमबा डक्टर गोमोथाव बिथाङा सेरजा फुनाय भिडिअ आपल'ड नुबाय थायोमोन बिथांनि सेरजा फुनायखौ नुनानै आंबो बिराद एक्साइटेड जाबाय बेखौ बोरै दामदों बेखौ मारै खालामदों बेनि नुनानै आङो सानथामनि उनावनो बेखौ आं रोंदों सेरजाखौ बैखौ भायलिनखौ हुनो सोलोंबाय सानथामनि गेजेरावनो रोंनाय जादों आरो बे बिथाङा फोरमायदों जे सिगांग्रो सिफुं रोंखागौ जे बिथाङा सिफुं सुनो बिराद मोजां मोनो बा सिफुं सुनायाव बिराद पारफेक्टखा आरो बिथाङा बेफोरबायदिनो जे सेरजा हुनो बिराद गोसो आरो सेरजा हुनो थाखाय भायलिन लाबोनानै बिथाङा सिगांग्रो सोलोंफैजेनदोंमोन बा प्रेक्टिस खालामफैजेनदोंमोन आरो बिनि उनावहायनो बिथाङा बे सेरजा फुनायखौ सानथामजोंनो हादों होननानै बिथाङा फोरमायदों निस्सय बिराद गोजोनथाव बाथ्रा सासे बिब्दिया रावबो बेफोरबायदिनो जानला मोनला जिनिसखौ सानसे साननैजोंनो रोङा जिहेथु बिथाङा नैबे समाव बिथाङा सानथामजोंनो रोंदों आरो बे बिराद बर' हारिनि थाखाय बिराद मोजां आरो नैबे समाव जों बिथांनिफ्राय मिथिनो लुगैबावगोन जे नोंथाङा नैबे
आजिखालि जों नुनो मोनो माखासे माहारियारि आफाद बा गुबुन गुबुन दल संगठनफोरा माखासे हाबाफारि लायो बा वार्कशप खालामो माखासे गरम बन्दफोरखौ लानानै बैफोरबायदियाव माखासे मावबादा खुंफुंनायखौ नुनो मोनो बेफोरबायदियाव नोंथाङा बाहागो लाहैफेरनो मोनबाय नामा फोरोंगुरु हिसाबै? बेहायथ' आं बेखौ बुंनांगोन जेन'बा बिदिनो जोंनि कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय दा नै बावैसो एसे सिगाङाव वार्कशप खुंदों मेरला वार्कशप खुंनाय जादों आरो बावहाय आं जोंनि BCCR बड'लेण्ड कालचार सेन्टार बेवहायबो जों वार्कशप लानाय जादोंमोन कालचारनि सायाव बाहाय आंबो सासे सिफुं फोरोंगिरि हिसाबै बाहागो लानो मोनदों आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायावबो आं बिराद जायगायाव फोरोंगिरि हिसाबै फोरोंहैनाय जाबाय आरो बेनि सिगां टिपकायाव जादोंमोन टिपका फुटबल आरो बेनि सिगांफोराव ओरै बाक्सायावबो फोरोंहैखांबाय बाक्सा बेनिफ्राय सालाकाटि आरो बिदिनो बावबाय आरो माखासेखौ गोबां गुबुन गुबुन जायगाफ्राव फोरोंनाय जाबाय आरो बिदिनो सिफुं खाम बेबायदि फोरोंनाय जाबाय आरो दाबो नोंथाङा सानो नामा जे निस्सय नोंनि रोंगौथिखौ गुबुन जेनेरेसननो फोरोंनो थाखाय खाबु मोनोब्ला? दा आं बेखौनो सानो आरो जाहाथे गावल' रोंनानै थानानै जाया बेखायनो आं दा सानदों जेन'बा जोंनि BTR गभर्नमेन्टआ मोजां खाबु होयोबा जों ओरै जोंनि एरियायावनो माखासे फोरोंलायनाय सोलोंलायनायनि खाबुखौ खालामनानै होयोब्ला जों बाहाय आंनि रोंगौथि बा आंनि इयुनखौ नायनानै आं फोरोंलांनो सानो आंनि इयुन जोलैफोरनो जाहाथे जोंनि हारिमुवाबो जौगालांनो हायो आरो इयुनावबो थालांबाय थायो आं बेखौ लुबैयो आरो बेखायनो आं दा BTR गभर्नमेन्टनिसिम खावलायनो लुगैयो जाहाथे नैफोरबायदि माखासे सुबिदाफोरखौ जोंनो मोजाङै खालामनानै होनो हायो आं बेनि थाखाय खावलायहरनाय जायो आरो बिथाङा फोरमायदों जे गावनि रोंगौथिजोंल' गाव इयुनाव थांबाय थाया होननानै लोगोसे बिथाङा फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौबो बिथाङा फोरोंलांनो बिराद गोसो बेखौनो खावलायदों बिथाङा जे दानि जे सोलिफु थानाय जे BTR सरकारा निस्सय माखासे बेफोरबायदिनो रोंगौथि गोनां दामजु दामनो गोरों बिथांमोननो थाखाय मोनसे फोरोंनो हानाय मोनसे मावबादा बा मोनसे थानानै मोजां स्टाइल थानानै फोरोंनो हानाय मोनसे खाबुखौ खालामना होनो हायोबा बिराद मोजां होननानै फोरमायदों निस्सय जों आसा थियो जे दानि सोलिबाय थानाय जे सरकारा जाहाथे बिथांमोननि जे थांखि मावनो लानाय थांखि बेफोरखौ मोनफा मोनफा मावफुंना होनो थाखाय खावलायो जाहाथे फैबाय थानाय इयुन जेनेरेसना बेफोरबायदिनो रोंलांबाय थानो हाथों बेखौ जों खावलायदों आरो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नैबे समाव जों मिन्थिनो लाबावगोन बा फोजोबनाय लाइनाव थांनोसै जों नोंथांनिफ्राय मिन्थिनो लुगैबावगोन जे नोंथाङा दासिम बेफोरबायदि गोबां गुबुन गुबुन जायगाफोरावबो दामहैबाय लोगोसे फोरोंहैबायबो होनदों नैबे समाव जे नोंथाङा BTR सरकारनिफ्राय थांनानै थानायनि थाखाय माबाफोर अनसुंथाइफोर मोनखांबाय नामा? आं बेखौ बुंनांगोन आरो आं बुंनो सानदोंमोन एसे सिगाङावनो दा अनसुंथाइ होननानै बुङोबा आं बुंनो हागोन आरो दिनैसिमाव खनसे मोनबाय बेबो मारै मोनदों होननानै बुङोबा आंनिफ्राय आं 2000 हैग्रोलायनानैसो आं बे मोननाय जादों आरो बेबो बुरजा नङा अनलि 8000 आंनिफ्रायनो आं 2000 हैखादों ओमफ्राय उनाव मोननांगौ समाव मोनखो 6000ल'सो मोननाय जाबाय आं बेबायदि आरो IBS होननानै बुङो बेखौ BTR गभर्नमेन्टनिफ्राय IBS आरो दा बाहाय आंनि बुंनांगौआ बेनो आंनि मेगनजोंनो नुबोबाय आरो गोबां मानसिफ्रा बोसोरे IBS मोनग्राफोर दङ ओमफ्राय आं जेब्ला कालचाराव ओंखारजेनदोंमोन बै समाव आंखौ जेन'बा बुङोमोन नोंथाङा बैसो जाथ'वाखै बेबायदि होननानै दोनबाय थायोमोन आरो बैसो जाथ'वाखै बैसो जाबावनांगौ खिन्थु आं बै बैसो जायै समावनो गोबां जायगाफ्राव प्रग्राम गाबाय मेरला सार्टिफिकेट मोनबाय आरो नेसनेल लेभेलनि बेफोरबायदि सार्टिफिकेटखौ मोननानै दं गभर्नमेन्टनिफ्राय बुङो ना सोरबा सासे बेक्तिया बुङोमोन बेखौ आं मिन्थिला आरो जायखिया नोंथाङा बैसो जाथ'वाखै IBS मोननायनि माने बेबायदि बुङोमोन आरो आं सानबाय बैसो जाथ'वाखैबालाय दे जेबो नङा उनाव मोनलांबाय थागोन खिन्थु नै दा
आं दा 26 बोसोराव हाबबाय 26 बोसोर हाबसेयावबो आं दा दिनैसिम खनसेल' मोनदों आरो बेबो आंनिफ्राय फैसा खालायनानैसो मोनदों आरो दा आं बेखौनो खावलायनो लुगैयो जायफोर मोननाया मोनगासिनो दं माने रानिं मोनबाय थायो बोसोरे जोंहा स्कलारशिप बायदि माने IBS आरो जायफोर मोननाया मोनलागासिनो जोंहा गैया मोना ओमफ्राय जेब्ला बे IBS आ ओंखारो जों बेखौ मोजां खबर मोना गभर्नमेन्टनिफ्राय आरो दा बेखौ जोंनो खबर होनांगौआ गभर्नमेन्टआ हरनांगौ ना जों खबर लानांगौ बेबो मोनसे आरो दा गभर्नमेन्टआनो जेन'बा बेफोरनि सार्कुलारखौ मोजां हगाराबा बा जेन'बा सासे कालचार सिबियारिया बेफोरबायदि माबाखौ मिन्थियाबा होमबा सोरथो मिन्थिबावनो बे आरो दा बेबायदि दा दिनैसिम खनसेल' मोननाय जादों आरो मोनफेराखै आं दिनैसिम 12 बोसोर जाबाय 12-15 बोसोरसो जाबाय आरो आं खनसेल' मोननाय जादों बेबो आंनिफ्राय 2000 होखालायनायसो दा गैया आरो नोंथाङा कालचाराव ओंखारनाया दासिम 12-15 बोसोरसो जाबाय जों बिथांनिफ्राय मिन्थिबावगोन जिहेथु जे दा नैबे जोंनि BTR नि सिङावनो गोबां गिदिर गिदिर हाबाफारि बा प्रग्रामखौ लानाय नुनो मोनो बेफोरबायदि प्रग्राम लानायाव जिहेथु कालचार लाइनखौबो माखासे लाफानानै बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंफुंनायखौ नुनो मोनगासिनो दङ जों नैबे समाव जों नोंथांखौ बुंनांगोन जे नोंथाङा सासे फोरोंगुरुखौनो होननांगोन जोङो जिहेथु बैफोरबायदि हाबाफारियाव आं नोंथांमोनहा माबायदि बाहागो लानो मोनो बेफोरबायदियाव निहय जों बांसिनखौनो नुनो मोनो जे बेफोरबायदि कालचार लाइनबाबो मोनसे कन्ट्राक्ट साइज हिसाबै जों बेखौ हगारनायखौसो नुनो मोनो बे समाव नोंथांमोनहा माबायदि बाहागो लानो मोनो बे बिथिङाव आं दा बेखौनो बुंनो सानो जोंनि BTR सरकाराव ओरैबायदि मोनसे कालचार डिपार्टमेन्टआव आरो मोनसे भाइरास बायदि जानानै दं आरो बेयो थारमाने मा खालामो कालचार प्रग्राम गिदिर गिदिर जायोब्ला कन्ट्राक्टआव हगारो कन्ट्राक्टरफोरनो हगारनोसै आरो कन्ट्राक्टरफोरनो हगारनानै मा जाहैबाय फैसाखौ जेन'बा आर्टिस्ट पेमेन्टआ जोंना पार डे जों गभर्नमेन्टनिफ्राय 800 मोनो 800 मोनगोन आरो पार डे 800 मोनो 800 मोननांगौ मा जाहैबाय कन्ट्राक्टरफोरनो हगारनाय लोगो लोगो मा जाहैबाय बै कन्ट्राक्टरफोरा मा खालामो बिसोरो जेन'बा 800नि जायगायाव माब्लाबा 700 माब्लाबा 600 माब्लाबा 200 माब्लाबा 300 जोंनो बेबायदिल' होयो आरो दा नै आं दाख्लैसो जानानै थांनाय दुरान्ड कापनि बाथ्राफोरखौ एसे एनैबाबो मिन्थिगौ आं बेखौनो आं दा बुंनो सानदों दा बुंनायनि सिगां आं निमाहा बिग्रोयो बयनिसिमबो दा दाख्लै बे दुरान्ड कापआव बेसेबांबा लाखनि जोंबो फैसाखौ मिन्थिया कन्ट्राक्ट जादों दा बेहाय कन्ट्राक्ट हिसाबै जाय बिथांमोना मावदों बिसोरखौबो आं दुसिनो साना जायखिजाया गभर्नमेन्टनिफ्रायसो बेबायदि खालामखादों ना जाय कन्ट्राक्ट लाग्राया बेबायदि खालामदों बेखौबो जों बांद्राय मोजां मिथिया दा थेवब्लाबो आं बुंनो सानो आरो जेन'बा जों बाहाय 6-7 दिन 8 दिन जों खस्थ' खालामहैबाय खस्थ' खालामनायनि मुङाव जेन'बा जों आंनोल' नङा बयनिबो जाथि दं बिथांमोननोबो 2000ल' हरनाय जादों आरो 8 दिनजों खिन्थु बाहाय गभर्नमेन्ट हिसाबै नायोब्ला बेबायदिल' जानो आरो फोरोंगिरि हिसाबै होदों ना सासे मोसाखावरि बा दामगिरि हिसाबै बे मानिखौ होनाय जादों बेखौथ' जोंथ' बाहाय लिडिं हिसाबैसो थांदोंमोन जोंथ' लिडिंसोमोन बाहाय लिडिं हिसाबै थांदों थेवबो जोंनो बेबायदिल' हरनाय जादों आरो लिडिं हिसाबै जों लिडिं खालामहैदों आरो जायफोर खस्थ' खालामदों जायफोर मोसाथारदों जायफोर स्पर्टआव ओंखारथारदों फिल्डआव मोसाथारदों बिसोरनोबो 2000ल' हरनाय जादों आरो सासेयाव दा बिदि जानो नाङामोन आरो बाहाय दुखु मोनो हारिमु सिबियारि बिथांमोनहा आरो बेखौल' बुंनानै आं दाख्लैनिखौल' खोथाखौल' बुंनो सानाखै बेनि सिगां दैजिं फेस्टिभेल जानानै थांबाय दैजिं फेस्टिभेलावबो जों मा खालामबाय 1100 ना 1200ल' मोननाय जादों जों दैजिं फेस्टिभेलावबो आरो सासेयाव 1100-1200 आरो बिनि उनाव मा फैबाय ISPL दैजिं फेस्टिभेल माने बबेहाय खुंफुंनायखौ होनदों नोंथाङा दैजिं फेस्टिभेल माबायाव चिराङाव खुंफुंनाय दैजिं फेस्टिभेल बाहायबो जों 1100-1200ल' मोनबाय आरो सासेयाव बाहायबो जों बिराद खस्थ' लानांदों आरो बाहाय 100 जन मोसानाय जादोंमोन आरो 100 जन खाम दामनायमोन बाहायबो बिराद खस्थ' मोननाय जादों
आरो बिनि उनाव मा फैबाय ISPL फैबाय नै दाख्लैसो बारा गोबाव जायाखै ISPL फैबाय ISPL आवबो बिदिनो जाबाय प्रग्रामा कन्ट्राक्ट जाबाय कन्ट्राक्ट जानानै कन्ट्राक्टरफोरनि आखायाव गोलैबाय दाना बाहायबो मा जाबाय 400-500 जन मानसि मानगोनां बारलांफा सारनि न'आव थाफैदों जों बाहायनो थादों जों जोबोद खस्थ' मोनदों जोंनि BCCRनि आर्टिस्ट बिथां सिनियर जुनियर बिथांमोना बिराद खस्थ' मोनदों आरो दा बाहाय आं दा दिनैसिमबो थाइसेबो फैसा मोनाखै आरो ISPLनि फैसा थाइसेबो आं मोनाखै आरो दासिमबो मोनसे खाम दामनायनि थाखाय मोनसे 1100 फैसा बेखौ दाख्लै मोनबाय आरो बेबो खमैबाबो 4-5 मास जाबायमोन खोमा बारा हगायसोमोन 5-6 मास बिदि जाबायमोन आरो दा जाय जों मेन प्रग्रामनि बेवहाय मा जादों जेनेबा कन्ट्रेक्टरफोरनि आखायाव गोलैबाय प्रग्रामाथ' कन्ट्रेक्टरफ्रा फैसाखौ हरखो हरदिया बेखौथ' जों मिथिला जों खालि खस्थ' खालामनानै जा प्रग्राम साक्सेस खालामनांगौ बेल' दाना जोंनि खस्थ' खालामनायनि मुङाव जे जों थाइसे थाइनै थाखा मोननांगौ बेफोरखौ एसेबाबो मोनजानो लुगैखागोन बयबो एसेबाबो मोनजानो लुगैगोन खिन्थु दिनैसिमबो मोननाय जायाखै आरो मेन प्रग्रामनि फैसाखौ जों दिनैसिमबो मोननाय जायाखै दा फैसाखौ गभर्नमेन्टनिफ्राय हरजोब्बाय होननाय खोनायो खिन्थु बबे ससेयाव थाबथानानै दं जोंबो बुंजोबनो हाया आरो दा आं बुंनानै लानो हागोन आरो BTRआव जेसेबां गिदिर गिदिर प्रग्राम जाया मानो दैजिं फेस्टिभेलानो फार्स्ट जाग्रोदों बेबो बिराद गिदिर प्रग्राम बेवहाय मेनलि दामनाय देनायनि दायथ'आ आंनाव थायो आरो मेनलि सिफुंनि दायथ'आ आंनाव थागोन आरो बेहाय आंनो लिडिं खालामदों आरो सिफुं दामनायनिखौ आंनो लिडिं खालामदों आरो खाम दामनायनिखौ जोंहा बिदा गिदिर जोंनि BCCRनि आदा उरायदाव ब्रह्म बिथाङा लिडिं खालामदों दा सिफुं होनोबा एसे गोरासिन जायो दामनोबो दा बाहाय सिफुं दामनांगौनि हिसाबै आंखौ बाहाय मेनलि दायथ' होयो आरो दा आंबो दामो आरो बिनि उनाव फैलायबाय नै ISPLआव 560 जन मोसादों दा बाहायबो मेनलि सिफुं दामग्रायानो आं आरो मेन बाहाय आंनो दामदों आरो खामखौ जोंहा नै आं दहाय एसे सिगाङाव मख'नाय आदा उरायदाव बिथाङा दामदों दा बाहाय आं बिराद गिदिर गिदिर प्रग्रामाव दामो आरो दामनोबो मोनबाय लिडिंबो खालामनो मोनबाय बिथां बारलांफा सारनि दैदेननायाव दा आं बेखौनो बुंनो सानो आरो प्रग्रामाल' बिराद गिदिर गिदिर जों बाहागो लाहैयो जोंखौ खिन्थु गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो जोंखौ बांद्राय मिन्थिया आरो बांद्राय मिन्थिया माने 10%सोल' मिन्थियो खोमा माने ओरैबायदि दामो माने दामनायखौ नुयोना नुवा आंबो बुंनो हाया आरो जेनेबा ISPLआवथ' बेसेबांबा बिखा खामथावथाव मोनलायनाय आरो बाहायथ' आंनो गाबनो ओंखारफ्लांलायदों आंनो दामनानै आरो आंनो दामदों आंनो बोरैबा मोनलायलायदों आरो बेसेबां बुरजा एसेबां बुरजा मानसिनि सिगाङाव दामनानै पाब्लिकफोरनि गोसोखौ रंजाहोनो हादों बेखौ आं गोसोखांनानै आरो आंनि साननानै आंनो गाबनो ओंखारफ्लांलायदों आरो सिफुं दामनाय समावनो थेवबो लाथाबनानै आं दामथारदों आरो प्रग्रामखौ साक्सेस खालामदों दा बे आरो दा बेबायदि खस्थ' खालामसेयावबो जों जेनेबा जोंनि लुगैनाय बायदि जों माबाखौ पेमेन्टखौ मोननो हाया आरो बाहायबो मा हरदों फैसाखौ सासेयाव 1100ल' हरदों ISPLआवबो बेल' दा 1100 हरनायाव जों दासिमबो गैबावा नै मोननाय जायाखै दा गभर्नमेन्टनाव दङ ना सोरनाव दङ जोंबो मिथिया ना कन्ट्रेक्टरनाव दं बे आरो दा गभर्नमेन्टआ हरबाय होननानै बुङो कन्ट्रेक्टरनाव दङ नामा जों बेखौ मिथिथ'आ आरो दा उनाव मोनो ना मोना नायलांनोसै एसे नेबावनोसै नेयोबा एसे मोनोलाय खोमा बेखौ साननानै जों दा नेथ'दों आरो दा नेगासिनो दं दिनै आं नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय एसेब्लाबो जों जेनेबा जों माबोरै खस्थ' खालामबोयो माबोरै दामबोयो माबोरै देबोयो आरो माबोरै बाहायजागासिनो दं आं दा एसेबाबो खिन्थानानै लाबाय दा आरो नैबे जोंनि प्रग्रामाव कन्ट्राक्ट सिस्टेम जानायावनो जों नांगौबायदि आर्टिस्टफ्रा पेमेन्टखौ मोननो हाया आरो जों जे बुस्थुखौ पेमेन्टखौ मोननांगौमोन बे बुस्थुखौ जों पेमेन्टखौ मोननो हाया आरो बेखायनो आं जोंनि BTR गभनि मानगोनां चिफ सारखौ आं खावलायनो लुगैयो आरो जाहाथे जोंनि कालसार डिपार्टमेन्टआव
एसे नोजोर होयो बा बिदि प्रग्रामफोरखौ कन्ट्रेक्टफ्राव हगारनाया आं मोजां मोनाखै बा जोंनि रायजो राजाफ्राबो मोजां मोनाखै। दा जों आर्टिस्टफ्रा जेसेबां मोननांगौ आर्टिस्टफोरनो बेसेबां हरदोंमोन गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ जों मोननाय जाया कन्ट्रेक्टआव हरोबा। दा बेखायनो आं आखाइ खबजबै खावलायो आरो प्रग्रामफोरखौ जेन'बा बिटिआर गभर्नमेन्टआ डिपार्टमेन्ट दंखायो हिसाबै डिपार्टमेन्टनि आखायावनो खोलैनानै डिपार्टमेन्टआनो बे प्रग्रामखौ मावो आरो दा बे आरो आंनि बुंनांगौ। बिथाङा फोरमायबाय जे गोबां बाथ्रा फोरमायदों आरो बिथांनिफ्राय जों मिथिनो मोन्दों माखासे बिटिआरआव खुंनाय जे माखासे आइएसपिएलनिफ्राय लानानै जे दुराननिफ्राय लानानै जे थांनाय बै बोसोराव जे दैजिं फेस्टिभेल बैफोरबायदि गिदिर हाबाफारियाव बिथांमोनहा जे लिडिं खालामनो मोन्दों होनदों आरो लोगोसे लिडिं खालामनायाव जे गावसिनि मोननांगौ माखासे रां खस्थ' खालामनानै मोननांगौ जे रां बेफोरखौबो दासिमबो बबेबा हाबाफारियाव बाहागो लानायाव जे मोनफुङाखै होनदों आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे बयबो दुखु मोनो जे जाहाथे बेफोरबायदि खस्थ' खालामनायनि जे फिथाइखौनो होननांगोन जों खस्थ' खालामनायनि फिथाइ बेफोरखौ बिथांमोनहा थाबैनो मोनफुंदों आरो नैबे बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों जों खावलायो जे बिटिआर सरकाराबो जाहाथे बिथांमोन लुबैनाय बायदि बिथांमोननो जे मोनसे डिपार्टमेन्ट दं होनदों जे डिपार्टमेन्टनो जे बैफोरबायदि हाबाफारिखौ जे बिथांमोननो हगारनानै होयो माखासे कन्ट्राक्ट सिस्टेमजों दाहोथों होननानै बुंदों बिथाङा जाहाथे नांगौबायदि हाबाफारिखौ साक्सेस खालामनो लुगैबाबो जे नांगौ बायदिखौ बिथांमोनहा खालामनो हाया होननानै नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों आरो नैबे समाव जों फोजोबनाय फारसे लांसै जे जोबथारनायाव जे मोनसेल' आर'ज जे नोंथाङा दा नैबे बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम माबाफोर मेसेज होनो सानो नामा जे नोंथाङा जे गोबां बेफोरबायदिनो बर' हारिजों मोनसे रिलेटेड गोनां सेरजा सिफुं खाम बेफोरबायदिनो गोबां जिनिसखौ दामनो रोंगौ जोंनि नैबे जाहाथे लाइमोनफोराबो नोंथां बायदि सासे गोरों बा गोख्रों सासे दामनो गोरों जानो हायो बेफोरबायदिनो सासे जे दामनो गोरों जाहैनो हायै बायदि नोंथाङा नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे मा मेसेज हरनो सानो जे दानि जे जेनेरेसन लाइमोनफोरनि सायाव? दा आं बेखौनो बुंनो सानो बा मेसेज होनो सानो जाहाथे जोंनि बर' हारियाव जोंनि इयुनफोरा कालसार बिथिङाव ओंखारनाया एसे खम जाबोगासिनो दं। दा बेखायनो आं खावलायनो लुगैदों आरो मेसेज होनो लुगैदों बेखौनो जाहाथे जोंनि बर' हारिनि कालसारखौ लाखिनायाव जोंनि ज' जालायनानै बा जोंनि इयुनफ्रा जेन'बा जोंथ' नै दा सिबिबोबाय जों माखासे संसाराव हाबनाय लोगो लोगो जों ओंखारनो हायैनि सुबिदा थायो माखासे जोंनि सिगांनि मानसिफ्राबो बेबायदिनो जालांदों जेन'बा जायफोर बिथांमोना संसाराव हाबबाय एसे ओंखारनो माबा जायो गोब्राब जायो कालसार बिथिङाव एसे उसुबिदाबो जायो। दा बेखायनो आं सानो आरो दा जाहाथे जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोनहा जाहाथे कालसार बिथिङाव गोसो होलायो एसेबाबो फरायनायजों लोगोसे कालसार बिथिंखौ लांफाबाय थायो आरो सानसे समाव कालसार सिबिनायनिबाबो जों गावनि लाइफखौ खुंलांनो हानाय बेबायदिबो राहा जाहैयो सानसे समाव दा जों नुयो टिभिफ्राव निउस चेनेलफ्राव नुयो दा माखासे जोंनि बर' मानसिफ्रानो गोबां गोजौ प्लेटफर्माव दावखोलांबाय कालसारजोंनो दा बेफोरबायदिनो बिथांमोनबायदि जोंबो जोंनि इयुन फंबाय बिनानावमोनहाबो जाहाथे दावगानो थाखाय जों नैबायदि खाबुफोरखौ दा उन्दैनिफ्रायनो लालांखायो जाहाथे उनाव देरनानै जों बेफोरखौ खाबुफोरखौ जों बाहायहैनो हायो आरो इयुननि बिथांमोनखौबो जों फोरोंलांनो हायो बा मोजाङै बोसोन होलांनो हायो आं बेखौनो लुगैयो आरो लोगोसे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनहाबो कालसार बिथिङाव जाहाथे दुसिलायनाय मुगैलायनाय जेबो रायखोमालायनाय मानाय गैयाजासे जाहाथे कालसारखौ जों मोजाङै सिबिलायनो हायो आरो हारिखौ जों मोजां जौगालांहोनो हायो बेखौनो आं सानो आंनि साननाया दा बेनोदि आं रोंनानै आं सोरनिबा इयुननो गालांनो आंहा बिराद गोसो दा बेखायनो आं बार बुंबाय थायो जाहाथे बिटिआर सरकारा बेबायदि मोनसे प्लेटफर्मखौ जोंनो दा बानायना होनो हायो जोंल' नङा गोबां जायगायावनो दं जों बायदि रोंनाय मेरला मानसि दङ दा बेखायनो आं बेनि गेजेरजों मेसेज होनाया बेनो दा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जों एसेब्लाबो सहाय हिसाबै जेनेबा बिदिनो हाजोबाबाबो एसे एनैखौ सहाय मोनोब्ला जों कालसारनि बिथिङाव जों
माबा मोनसे जौगानाय लाबोनो हागोन होननानै आंनि सोरनिफ्राय सानो आरो जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनबाय लोगोसे बिथाङा बबे समनिफ्राय स्टार्टिं खालामदों बेफोरबायदि हारिमुआव ओंखारनाया उन्दै समनिफ्रायनो बिथाङा जे गावनि न'खरनि जे बिफानिफ्रायनो माखासे रोंगौथिखौ बुथुमना लादों होनदों आरो लोगोसे बिथाङा गुबुन गुबुन सोलोंसालियाव थांनानै बेफोरबायदि दामनो रोंनाय माखासे खाबुखौ बिथाङा बुथुमना लादों होनदों आरो बिथाङा जोंनि बिटिआरआवल' नङा जोंनि आसामावल' नङा गोबां बेफोरबायदिनो गोजान गोजान स्टेटआव थांनानै बेफोरबायदि बर' हारिनि जे सिनायथि आगजु दामनानै जे सिनायथि बेफोरखौ बिथांमोनहा दिन्थिहैनो हादों आरो बिथांमोनहा दा जे मावनो मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय जे लाइमोनफोरखौ माखासे मावबादा फोरोंगोन आरो लोगोसे मोनसे फरायसालि खालामनानै जे बिथांमोनहा फैबाय थानाय जे जेनेरेसन बिथांमोनखौ जे फोरोंलांनो बिराद मोजां थांखि लादों आरो बिथांमोननि जे बे थांखि बियो सानसेबाबो मोगथां महराव मोन्थों बेखौनो जों बड'लेण्ड बुब्लिनि जानानै जे आफा अबंलावरिनाव जों आर'ज गाबो बिथांमोननि जे मावनो लानाय बेफोर गासिबो मोनफानि उनाव मोनफा बेफोरबायदि थांखिया जाफुंदों आरो बिथाङा फोरमायदों दानि जे बिटिआर सरकारा माखासे हाबाफारि खुंफुंनायाव माखासे जेंना जेंगोना बिथांमोनहा बैफोरबायदि जेंना जेंगोनाजों जे भुगिनांबोनाय बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ जे गावनि खुगानिफ्राय जे जोंनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो जे फोरमायना होदों आरो नैबे समाव जोंनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बा बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनोबो बिथाङा गावनि रोंगौथिखौ जे दामना होबाय बिथाङा जे सेरजा लोगोसे खाम सिफुं बेफोरबायदिनो दामनानै जोंनो होबाय आरो बिथाङा नैबे जोंनि बिटिआरआव थानाय बा बिटिआरनि मोनफ्रोमबो खना खनला बा आसामनि मोनफ्रोमबो खना खनलायाव थानाय जे बर'फोर बैफोरो माखासे मावबादा बा माखासे जेनेरेसनफोरखौ फोरोंनो थाखाय बा सोलोंहोनो थाखाय खाबु होनायाव जे बिथांखौ माखासे फोरोंहैनो बा फोरोंगुरु हिसाबै लांनो हागोन होननानैबो बिथाङा फोरमायदों आरो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोंनि नैबे बिथांजों लानाय जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ मिथिनो मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबथारनायाव जों बिथांनिसिम साबायखर बावदों जोंनो गोबाव समबाबो नैबे खाबुखौ होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन